गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। नोंगौ बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हांमा सापरि बाथौ थानसालियाव। बे बाथौ थानसालियाव दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा लोगो नांनानै मोनसे आघोन दाननि माइरं गोरलै जानाय फोरबो फालिनाय जादों। बे आघोन दाननि माइरं गोरलै जानाय फोरबोआव सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गंबा गामिया बेयाव गाजा गोमजायै खुंनाय जादों। थिग बिदिनो गोबां बर' गामियाव दिनैनि सानाव आघोन दाननि माइरं गोरलै जानाय हाबाफारिखौ गोबां फालियो। बेबायदिनो दिनैबो हांमा सापरि बाथौ थानसालियाव दिनै फालिनाय जादों। बेनिनो माखासे सोमोन्दै मिथिना लानो थाखाय जों बिथांमोननिसिम बेयाव फैनाय जाबाय। दानिया जों बिथांमोना फुंनिफ्राय जोबनायसिम मा मा हाबाफारि लादों बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानि। खुलुमबाय। आं गिबियावनो समाज बिजों आरो लोगोसेयैनो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बाथौ सिबियारि मानगोनां आफादगिरि दैदेनगिरि बोसोनगिरि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बे समाव बयनिसिमबो जासिहरबाय। सानसेनि हाबाफारि लानानै जिथु 9 आघोन बे 9 आघोननि बर' धोरोमनि जा ओंखाम गोरलै जानाय बे ब्रैथि फोरबोखौ जोङो सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि हांमा सापरि गामिनि बाथौ मन्दिराव लानाय जादों। बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लादों आरो बे जोंनि हाबाफारि बे हाबाफारियाव जिल्लानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो गोबां बोसोनगिरि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बे ओनसोलनि गासै गामिनिनो दैदेनगिरि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना सम मथै सफैनो हादों। आरो बे बानजाय आफादाव जोङो गोबां हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय सेथि हाबाफारि। बे सेथि हाबाफारियानो जादों फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जिल्लानि आफादगिरि मानगोनां जलि चन्द्र बर' बिथाङा सम मथे फैनानै बे हाबाफारिखौ मावफुंलांदों। आरो नैथि हाबाफारि बायदियै गोथैसि बावनाय, बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौबो जिल्लानि आखान्थि आफादगिरि बिथां हेमन्त बसुमतारियाबो मावनानै होलाङो। लोगोसेनो जोङो दिनैनि बे सानसेनि हाबाफारि बे हाबाफारियाव धोरोमारि बादायलायनाय बेखौबो जोङो लानाय जादों। आरो बे धोरोमारि बादायलायनाय हाबाफारियाव गोबां गामिनिफ्राय गोबां फरायसाफोरा बाहागो लानो फैनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसेनो जोङो बिनि उनावहाय आर'ज मोनथिना हाबाफारि दङ। बे हाबाफारिया जागायसिगोन। आरो बे जिथु आर'ज मोनथिनाय हाबाफारि बे आर'ज मोनथिनाय हाबाफारिनि उनावनो मोनसे सावरायमेल दङ। आरो बे सावरायमेलनि गेजेरजोंनो धोरोमारि सोमोन्दै गोबां बोसोनथि आरो धोरोमनि जा आसारखान्थि आरो बे धोरोमनि जाखिनि बेखौ फोसोमथायनाय बेखौ फेहेरनाय जौगाहोनाय बेबायदिनि सोमोन्दै बिथां लिंहरजानाय आलासिफोरनिफ्राय बे ओनसोलनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा गोबां बोसोन होलांगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो बेनि उनावनो बे सावरायमेलनि उनावनो मोनसे धोरोमारि खान्थिजों जा ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ धोरोमारि खान्थिनि गेजेरजों दिन्थिफुंनाय जागोन। आरो बिनि उनावनो जोङो रायजो राजाफोरनो ओंखाम गोरलै माइ गोरलैजों ओंखाम जाहोनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। गोजोन्थों। बे समाव हांमा सापरि बाथौ थानसालियाव आघोन दाननि ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआवनो जोंनि साखाथियाव नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां बेयाव मैगं गोथांफोर हानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लागोन। बिथांमोना बे मैगंखौ मानो थाखाय हादों आरो बिथांमोना बबे गामिनिफ्राय फैनानै नैबे मैगं हानाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लागोन। माने मा मैगं बियो? मा मैगं? लाइ मैगं न'निनो ना? न'निनो गोजा? न'निनो गोजा। बबे गामिनि? जों मानिपुरनि। मानिपुर। नोंसोरो? जोंबो मानिपुरनिनो। मानिपुरनि गोजा ना? सब गासै मानिपुरनि। नोंथांमोना ओरैबो नुदों। नोंथांमोना बबेनि नोंसोरो? मानिपुरनिजों। मानिपुरनि गोजा ना?
मानिपुरनि रायजो राजाफ्रा जोंहा गंबा गामिनि ज' जानानै बिथांमोना दान्दिसे ओंखाम गोरलै जालायनो थाखाय बिथांमोना मैगं हादों आरो नै ओरै नुनो मोन्दों जिहेथु माइरं जावनाय बेयाव जोंहा ओंखाम गोरलै माइरं गोरलै ना बियो माइरं गोरलै गोदान माइरं मा माइरं बियो रन्जना ना रन्जित रन्जना नै ओरैथिं मा माइरं होनदों बेयो कल्पना माइरं कल्पना माइरं कल्पना नङा जिखुनु मा माइरं ओरैनो कल्पना माइरं कल्पनाया ना गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोना खोन्थादों जिहेथु माइरं गोरलै जानाय हाबाफारि बे माइरं गोरलै जानाय हाबाफारियाव बिथांमोना बेखौनो रायजो राजाफोरनो संनानै जाहोगोन बेखिनियानो गंबा गामिनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मावदों बिथांमोना गोबां रायजो राजाफोरनो माइरं गोरलै जाहोनो थाखाय बिथांमोना माखासे थाग थियारि खालामदों जोंना साखाथिखौनो नुनो मोनबावदों जिहेथु मा दैदों आदै नोंनियाव मा दैदों सामब्राम गुफुर बेखौ मायाव होगोन बेखौ भाजाफ्राव होनोसै भाजायाव ओरैनोथ' बेखौ न'आवनो गायनाय ना बबेनिफ्राय बायनानै लाबोनाय जोंनि साखाथियावनो नुनो मोन्दों जिहेथु अनला ओंख्रि संनाय बे अनला ओंख्रिखौ बिथांमोना मानो थाखाय संदों आरो माबायदि संनाय जायो आरो बे जोंनि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारियाव मानो थाखाय अनला ओंख्रिखौ गोनांथार होनना सानो बिनि सायाव माखासे बाथ्रा मिथिना लागोन गोरलै जानाय हाबाफारि बेयाव जों गोबां संनाय खावनायखौ नुनो मोन्दों बेनि सायाव आरो जों मिथिनो मोन्दों दि जिहेथु जोंनि माइरं गोरलै जानाय हाबाफारि बे हाबाफारियाव जों अनला ओंख्रिखौ जाथारनांगौ एबा जानांगौ होननानै जों मिथियो माइरं गोरलै जानायाव बेनि सायाव आदाया मा एसे फोरमायो दा गिबि गिबियाव नोंथांमोननि आदामन्थ्रि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय दा जों दिनै जों दरबा गामिजों बेखौ बानजायनानै जोङो हरनो नागिरबाय बे दिनै ओंखाम गोरलै जानाय दिनै फोरबो बे फोरबोखौ जों गाजा गोमजा खुंनाय जादों दा बेवहाय जोङो अनलाखौ जों मानि थाखाय जानाय जायो जों बेयाव मानि थाखाय जानाय जायखौ जों फोरमाया जों सानदों माने जोंनि जिथु दा जों मनिपुर गामिया बेवहाय जोङो माने संनाय खावनाय हाबाफारियाव गोलैदों बेवहाय जोङो बिथांमोननि निर्देश बादियै बिथांमोननि बिथोन बादियै जोङो बेखौ अनलाखौ जोङो दिनै निरामिसै संनाय जादों बिथांमोननि निर्देश बादियै दा बे अनलाखौ जोङो निरामिसै ओरैबायदि खालामदों जे जों बेवहाय बावनाय थेनाय हाबाफारियावहाय जेरैबायदि जों माने गोथैनो बावग्रोनाय आरो लोगोसे जों बयबो सुबुङानो जागोन बे हिसाबै जोङो माने लाइ फाख्रि होदों लोगोसे अन गुन्दैजों जोङो अनला खालामदों बेबायदि हाबाफारिखौ जों मावफुंबाय दङ आरो लोगोसेनो बिदिनो गोबां आइटेमफोर दंबावो बे आइटेमफोरखौ जोङो दा मावगासिनो दङ आरो जोङो अनलाजों माखासे जोङो लाइखौ मिक्स खालामनानै जों माने बेदरबो होनाय जागोन जोंहा लकेल दाउ बे लकेल दाउखौ जों होनाय जागोन बेबायदि हाबाफारिखौ जों मावफुंगासिनो दं आरो दा अनुमानिक जों मोनसे दाख्लैनिफ्रायनो जों सावरायगासिनो दङ बेवहाय अनुमानिक जों 700 माने 700सो सुबुङा बेवहाय गेदारिं जागोन होनना जों मिथिनो मोन्दों आरो 700सो सुबुंफोरा बेयाव गेदारिं जाफैगोन आरो गोजोननाय थाबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायना होबाय जिहेथु जोंनि आघोन दाननि ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानायाव जोंहा गंबा गामिया ज' जानानै बेयाव मोनसे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि फोरबो लादों बे फोरबोआव जिहेथु संनाय खावनायनि सायाव माखासे जोंना बिथाङा फोरमायना होबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय बिथांसिम रोजा साबायखर थाबाय सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव